Hello friends, boroba Bodo Job Info official YouTube channel asa खालामो गासिबो मोजां दंजोबो आसाम पुलिसनि रेलि बेनजाबाय बिग अपडेट सफैदों मोनसे अपडेट फैबाय आरो लोगोसे 2024 आव जेरो वेकेन्सि खालामगोन नाथाय मानो सो बेनिसा अपडेट आरो लोगोसे कमान्डो एबीयूबी कनस्टेबल नर्मेल बेनिफ्राय एसआई एबी कमान्डो आरो एसआई यूबी लेभेलाव सो नोंथांमोना थाबैनो रेलि होनो मोनथारसिगोन दा बे अपडेटआ बबेयाव फैदों जों बेखौ नायगोन गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड' जब इनफो YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि अपडेट आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागै नोंथांमोना अपडेट मोननो हागोन दा लोगोफोर बैसो दा कनस्टेबल नर्मेलाव 18 निफ्राय 30 इयार्ससिम एसटी हिसाबै हौवाफोर हिनजावफोर हागोन बेनो जाबाय जोंनि नर्मेल एबीयूबी कनस्टेबलआ पस्टआ फैखागोन जेराव 5000 खाथियाव दङ गासैखौबो लानानै आरो लोगोसे नोंथांमोननिया कमान्डो लेभेलाव 18 निफ्राय 26 एसटीपी हिसाबै नोंथांमोना मोनोमोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना एसआई लेभेलावबो सो नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 20 इयार्स एसआईब्ला नोंथांमोना मिनिमाम 20 इयार्स सो दायो लोगोफोर जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव एन्ड अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा 10 सेप्टेम्बर जायोब्ला बेयावनो लिंकआ एक्टिभ जागोन होनना बुङो गभर्नमेन्टआ सो बिथांमोना जुदि बुंनाय जायोब्ला नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन आरो बेनो जाबाय कमान्डो लेभेलाव 26 इयार्ससिम नोंथांमोना हायोमोन आरो डेटआ बारायना बाराय जों बेखौबो नायगोन सो बेनिफ्राय एबीयूबी कनस्टेबलआव 30 इयार्स नर्मेलाव नोंथांमोना हागोन जायफ्रानिकि 10 पास जाना दङ बा नोंथांमोना एचएस पास जाना दङ एसआई बाय 20 निफ्राय 31 इयार्ससिम हायोमोन बे जाबाय यूबी पोस्टआव एन्ड नेक्स्टआव कमान्डो लेभेलखौ नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन सो दायो नोंथांमोननि खामानिया जाबाय प्रेक्टिस दा गोबाङानो प्रेक्टिस खालामगासिनो दङ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों प्रेक्टिस खालामगासिनो दङ जास्ट खालामबाय थादो दा साडेनलि एप्लाइ जागोन 10 सेप्टेम्बराव जायोब्ला एबा जामारोब्ला गभर्नमेन्टनि बुंनाय बादिब्ला एन्ड बेनिफ्राय रेलिया थांनाय बारनि बादि जास्ट एग्जाम नोंथांमोनाहाय हमना ला एग्जाम डेट बा नोंथांमोना रेलि डेटखौहाय थाबैनो मोनगोन थांनाय बाराव थाबनो जादोंमोन डेट जोबनाय लोगो लोगोनो रानिं जादोंमोन सो बेनिफ्राय आसाम पुलिसनि मोनसे अपडेट बेनो जाबाय अल वेकेन्सिज इन आसाम पुलिस होनना बुंदों विल बी फिल्ड बाय 1 एप्रिल 2024 सो लोगोफोर 1 एप्रिल 2024 नि सिगांनो गासैबो वेकेन्सिखौ फिलआप खालामगोन होनना बुंदों आसाम पुलिसाव बेनो जाबाय सो नोंथांमोनाहाय जिरो वेकेन्सि मोनदों डेट मिन्स नोंथांमोनाहाय माने वेकेन्सिखौहाय 2024 आवहाय सो नोंथांमोनाहाय माने फिलआप खालामनायखौ नुनो मोनसिगोन जेराव नोंथांमोनाहाय आरो रेलि होनोबा नभेम्बर डिसेम्बराव चान्सआ दङ आरो नङाब्ला रेलिनि नोंथांमोननि डेटआ एडभान्स फैनो हागौ जेरै थांनाय बाराव जादोंमोन जे डेट जोबनाय लोगो लोगोनो एप्लाइनि डेट जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय रानिं खालामनो मोनदोंमोन अब्ला सो जोंहा जास्ट एग्जाम्पल महरै जों लानो हायो मोनसे टेन्टेटिभ बेनो जाबाय जुदि 10 सेप्टेम्बराव जामारोब्ला एप्लाइआ अब्ला अक्ट'बरावबो नोंथांमोना रेलि होनो मोननो हागौ सो बेखायनो प्रेक्टिस खालामखादो दानिफ्रायनो एक्सेलेन्ट लानो नाजादो लं जाम्पआवहाय एन्ड बेनिफ्राय रानिंआव एक्सेलेन्ट हायाबाबो जोंहा लं जाम्पआव हाखायो सो बेखायनो दा प्रेक्टिस खालामदो 40 नि गेजेराव 36 37 एन्ड बेनिफ्राय जिरो वेकेन्सि मिन्स नोंथांमोना सानदों जे वेकेन्सिया फैनाय नंला नामा दा जेसेबांनो वेकेन्सि ओंखारदों बेखौसो फिलआप खालामनो हादों 2024 नि एप्रिलनि सिगां सो नोंथांमोना जाहाथे बेखौहाय खालामो एन्ड नेक्स्टआव वेकेन्सि नोंथांमोनाहाय मोनबाय थागोन सो बेनोमोन दिनैनि आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट